दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिबिनि जायफोर जोंहा बारग' जिखिनि दैदेनगिरिफोर दङ बे दैदेनगिरिफोरा आरो सिगनेटरि आफाद ज' लोगो नांनानै जोङो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बिनि गेजेराव दिनै जोंखौ बांसिन दुखु होनाय आरो जोंनि गोसोआव बांसिन साननाय लाबोनाय जि बाथ्रा दङ बे जाबाय जोंनि बारग' एनडिबि बिथांमोननि दैदेनगिरि आरो केडार्सफोरनि जि माने केस दङ बे केसखौ उइथड्र खालामनाय आरो जेलाव थानाय बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ बख'नाय आरो बेखौनो स्पेसियेल मोनसे इनिशिएटिभ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों हाबा मावगासिनो दङ। थांनाय नैबे दानावनो जोङो खेबनै गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसाव दिनै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जिखिनि जोंहा जोबजानानै दङ 56 जोंहा एनडिबिएसनि एनआइए कड 2014 आरो 15नि निया आदालतआव 56 बिथांमोनखौ माने हमनाय जादोंमोन आरो बिनिनो ट्रायला सोलिगासिनो दङ। 56नि गेजेराव 6 जनखौ दिनै निया कर्टआ कनभिक्ट खालामदों आरो बिनि गेजेराव नितुल दैमारि, सन्जु बरदलै, प्रदीप ब्रह्म आरो लोगोसे रबि बसुमतारी, अजय बसुमतारी, बिष्णु नार्जारी बिथांमोनखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट होदों आरो सानैखौ डेथ पेनाल्टि होदों। दा बे 56नि 6 जन जि दङ बिनिनो साबानि जि हियारिं दङ बे गाबोनो 2 मेआव गुवाहाटी हाइकर्टआव जिहेतु एनआइएनि बे जाजमेन्टखौ चेलेन्ज खालामनानै पिटिसन होनाय जादों आरो बिनि गाबोन हियारिं दङ आरो बे हियारिंखौ जोङो बोरैहाय हियारिंआ कन्टिनिउ सोलिबाय थागोन बे सानसेनो जोबनाय नङा नाथाय गाबोन जिहेतु गिबि हियारिं दङ बेखौ बोरै जोङो पजिटिभ खालामनो हायो बा जोङो बोरै जोंनि फेभाराव लाबोनो हायो बिनि थाखाय जों उकिलफोरजों रायलायदों आरो लोगोसे न'खरनि सुबुंफोरजों रायलायदों आरो बे लेभेलाव बिटिआर काउन्सिल सरकारा जथेस्थ' फाइनेन्सियेलि जिखिनि सापर्ट खालामनांगौ बिनि रलखौ बिथांमोना दायथ' लादों आरो उकिलजों न'खरनि सुबुंजों आरो जिखिनि बेयाव तथ्य पाति डाटा नांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बे लेभेलाव खामानि मावदों। दा बेखायनो थांनाय खनसेयाव जोङो न'खरनि उकिल आरो जोंनि स्टेन्डिं काउन्सिल सब्दराबा गबिन्द बसुमतारी, रन्जित बसुमतारी बिथांमोनखौ लानानै जों जिरायबाय आरो दाख्लैबावैसो साननै सिगाङाव आरोबाव न'खरनि सुबुंफोरजों जोङो तन्न'तन्न'यै जिरायदों। रंजा बाजा रबि बसुमतारी कनभिक्ट जानाया दान मोनसेयानो जायाखै आरो बिथांनि जे हाइकर्टआव पिटिसन होनांगौ बिनि थाखायबो जोङो खामानि मावनो थाखाय उकिलजों जों रायलायबाय बे गोख्रैनो बिनि पिटिसन फाइल जागोन। लोगोसेयैनो 50 जन आन्डार ट्रायल दङ बिथांमोनखौ नियानि आदालतआव जों गोबां हेरेसमेन्ट गोबां खस्थ' होनाय जादों बिथांमोनखौ गोबां माने माखासे बाथ्राफोरखौ सोंनानै बिथांमोनखौ मेन्टेलि हेरेसमेन्ट होनाय जादों। दा बेनि थाखाय बे आन्डार ट्रायलनि थाखायबो जोङो खामानि मावबाय थादों। दा बेखायनो आयेनगत भाबै जिखिनि मावनो गोनां दङ बेखौ जोङो सिस्टेमेटिकेलि मावनांगोन आरो आयेननि जुजा खोब हाखु दाखु जानाय बाथ्रा नङा। दा बेखौ जेसेबां हायो जोङो स्पिडि मेनारावनो खालामगासिनो दङ नाथाय आयेननि नियम नितिनि माखासे बेयाव टाइम लाइन थायो आरो बे मथे हाइकर्ट बा नोङो एनआइएआ खामानि मावगासिनो दङ। खिन्थु जायफोरो एकर्टनि स्पिरिटआव बिथांमोनखौ बख'नांगौ बा गनांगौ बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआर काउन्सिल आरो जों जयैनो जायफोर एकर्ट सिगनेटरि आफादफोर दंमोन जों ज' खामानि मावलांगोन। दा बेखायनो आङो बे बाथ्राखौसो स्पस्ट बुंनो नागिरो जे राजनितिक मोनसे प्रेसारनि गेजेरजों आरो आयेननि प्रक्रियानि गेजेरजों मोननै लामा दङ। राजनितिक प्रेसारनि गेजेरजों दिनै 264 नन हाइनियास केसखौ उइथड्र खालामनाय जाबाय आरो जिखुनु हाइनियास दङ बेखौबो उइथड्र खालामनो थाखाय जों दाबि लाखिदों। गुबुन मोनसेया जाबाय जे आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बिथांमोनखौ कर्टनि गेजेरजों बोरैबा जोङो बख'नानै लाबोनो हायो नामा बे मोनसे इनिसिएटिभ। फारसेथिं रन्जन दैमारि, जर्ज बर' आरो रिफिकान्त गयारिमोननि जि 7 जननि केस दंमोन राजु सरकार बेखौ एनआइएआ भार्डिक्ट होबाय। बिनि उनाव गुवाहाटी हाइकर्टआबो सेम भार्डिक्टखौनो बाहाल लाखिबाय आरो बेखौ जोङो लास्ट जोङो मोनसे हप आसा नागिरनानै अनारेबल सुप्रिम कर्ट अफ इन्डियायाव बिनि पिटिसनखौ होनाय जादों। आर्गुमेन्ट हियारिंआ सोलिगासिनो आरो बेयाव जिखिनि फाइनेन्सियेल जिखिनि इनभल्भमेन्ट दङ उकिलनि आरो गासै मेटारखौ लानानै
बेखौबो काउन्सिल सरकारा इनिसियेटिभ लानो खामानि मावगासिनो दं आरो जोंनिफ्राय बेखौ क'अर्डिनेसन खालामदों दा बेखायनो जेलाव थानाय सुप्रिम कर्टनि पिटिसन गुवाहाटि हाइकर्टआव 6 जना दा जिखिनि भार्डिक्ट मोननानै दङ NDPSनि आरो लोगोसे 50 जन जायफोरा ट्रायेलाव दङ NIA ट्रायेलाव बिसोरनि गासैबो केसखौ केस बाय केस आरो ग्रुप हिसाबै बोरैहाय जोङो केसाव देरहानानै फैनो हायो बा बिथांमोनखौ जेलनिफ्राय बोरै बोखांनो हायो बिनि कमप्लिट इनिसियेटिभा सोलिगासिनो आरो बेखौ माने माखासे बाथ्राफोरखौ जों खुला खुलि बुंफुंनो हाया आइनि मेटारफोरखौ जोङो सिगांग्रो बुंनायाबो थिग नङा दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा केस उइथड्र खालामनाय जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ दिहुननाय हाइकर्टआव पिटिसन होनाय NIAनि जि ट्रायल बेखौ बोरैबा पलिटिकेल प्रेसारनि गेजेरजों बन्द खालामनो हायो नामा बे गासैबो मेटारखौ लानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो रायजो राजाफ्रा बिनि सायाव खुनु गोरोन्थि बुजिनांगौ गैया होननानै आं सानो आं बे बाथ्राखौनो क्लियार खालामनो गोजोन्थों जेलाव थानाय आरो केसनि मेटारखौ लानानै रावबो पलिटिक्स खालामनाया मोजां नङा बे आं बेखौ स्पष्ट बुंबाय 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय सोरबाया थांदों लोगो हमदों रायज्लायहैदों आरो बिथांमोना बे टटेल जि मोनसे 2020नि 27 जानुवारियाव जि एकर्ड जाबाय एकर्डनिफ्राय दिनै 3 बोसोर जाबाय बिनि उनाव NIA कर्टआव बिथांमोनखौ हाजिर खालामदों आरो साफायै दिनै भार्डिक्ट होगासिनो दङ आरो बेखौ जों कुनु कारनाव गोजोननाय मोनाखै आरो बे बाथ्राखौ जोङो दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टारनोबो बुंदों आरो हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्लानोबो बुंदों बिथाङा बिथांमोननि लिस्टखौबो होदोंमोन बे 56 नाम्बार्स आरो 7 नाम्बार्स जे सुप्रिम कर्टआव दङ आरो ट्रायेलाव दङ कनभिक्टेडआव दङ बेखिनि लिस्टखौ जोङो अजय कुमार भाल्लानो हम सेक्रेटारिनो जमा होनाय जाबाय जोंनि इनिसियेटिभा मालाबाबो थाद'आखै आरो मोनफ्रोमबो इनिसियेटिभखौनो पाब्लिक लेभेलाव फैनानै सानफ्रोमबो खिथानायनि बाथ्रा गैया खारन बेफोर माखासे कनफिडेन्सियेल मेटार दा बेखायनो सोरबाया ससियेल मिडियायाव सोरबाया इउटिउबाव आरो सोरबाया जेलाव लोगो हमदों नायनानै फैदों आबेगिक जादों इमसन जादों बिनि उनाव नोङो सोरखौबा टार्गेट खालामनानै नायदों दल संगठनखौ रायदों सरकारखौ रायदों बेबायदि रायनायनि कुनु जुक्ति गैया होननानै आं सानो डेफिनेटलि मोनसे रिसेन्टमेन्ट थागोन आरो मोनसे सरकारनिसिम आपिला खालामनांगौ बयबो आरो बेखिनि आपिलखौ भारत सरकार आसाम सरकारनिसिम लाखिनांगोन आरो बे केसफोरखौ माने उइथड्र खालामनाय बा केसखौ नोङो जेलनिफ्राय दिहुनना लाबोनायाव काउन्सिल सरकारा थोंजोङै बिथांमोननियाव कुनु पावार गैया बिनि अथरिटिया जागोन NIA गभर्नमेन्ट अफ इन्डियानि CBI गभर्नमेन्ट अफ इन्डियानि आरो जि इनिसियेटिभ लानांगौ भारत सरकारा लानांगोन आरो बेखौ आसाम सरकाराबो स्टेट हिसाबै बिनि इनिसियेटिभखौ लानांगौ दा बेखायनो सोरबाया बेखौ पलिटिक्स खालामनानै सोरबाया बेखौ आबेगिक सेन्टिमेन्ट जानानै गोबां जुदि सोरखौबा बदनाम होयोबा सोरखौबा दाय होयोबा रायोबा जोंनि खामानि मावनायाव जोंबो मालाबा नार्भास जायो जोंबो मालाबा डिमटिभेटेड जायो जे एसेबां जोङो इनिसियेटिभ लादों न'खरनिजों जोङो सावरायदों 2022आव सावरायदों क'क्राझार कमार्स कलेजाव लिंहरनानै आरो बयनिबो थाखाय न'खरनि सोलिनायनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामनांगौ होननानै जों दाबि लाखिदों सरकारनिसिम सरकारा बिनि सायाव बिबेसना खालामदों फारसेथिं कर्टआव केस गेलेनायनि थाखाय जिखिनि रां रुफा थाखा फैसा नांगौ जिखिनि डकुमेन्टेसन नांगौ गासै जि मबिलाइजेसन बेखौ जोङो सरकारखौ बुंदों जे सरकारा अन बिहाफ अफ ए कर्ट सिगनेटरि बिनि थाखाय बिथांमोना पलिसि एडप्ट खालामनानै बे बेबस्थाखौ खालामनांगौ बिथांमोना डेफिनेटलि बेखौ खालामगासिनो दङ दा बेखायनो बाथ्राफोरखौ नोङो सिङाव बुजिनानै मिथिनानै खोथाफोरखौ बुंनाया मोजां आरो आयेन कानुन केसनि मेटारखौ बांद्राय बेले बेजे खालामनानै पाब्लिकनि गेजेराव दावसा दावसि खालायोबा मिस प्रपागान्डा खालायोबा रिउमार खालायोबा जोंनि गेजेराव मोनसे डिसइउनिटि दावसालायनाय आरो जायफोरा इनिसियेटिभ लाबाय थादों आरो जों जिखौ मावनो थाखाय जोङो आग बारायबाय थादों बेयाव मालाबा जोंनियावबो साननाय फैयो जे जोङो इसेबां मावनायनि उनावबो रिजाल्टआ दिनै फैयाखै गाबोन समफोर मालाबा फैगोन आरो जों मोनसे रिजाल्ट मोनसे आसाजोंनो जोङो आवगायगासिनो दङ दा आयेननि मेटारखौ जोङो रावबो गेरान्टि होनाया खिन्थु मोनसे पजिटिभ जोङो NIA आव पजिटिभ मोनाखै हाइकर्टआव थांदों हाइकर्टआव पजिटिभ मोनाखै सुप्रिम कर्टआव थांदों माखासे केसा हाइकर्टआवबो पजिटिभ रेसपन्स फैगोन उकिल सिनियर उकिलफ्रा जोंनो बिदि साजेस्ट खालामदों दा बेखायनो पलिटिकेल प्रेसारा मोनसे थाबाय आरो आयेननि प्रक्रिया मोनसे थाबाय मोननैबो एंगोलजों
एबसु आरो मुभमेन्ट अर्गेनाइजेसनफ्रा जों खामानि मावलांगोन आरो सरकारखौ जोङो नारसिनलांगोन आरो सरकाराबो बिनि सायाव पजिटिभलि काउन्सिल सरकारा खामानि मावगासिनो। गोजोन्थों।